मेहेर बेना साबस्क्राइबारफ्रा नोंजोंहाय ब्लग लानो सानदोंमोननो लाखाबाय बेनो बेनि सिङाव मोनगोन बयबो लोगोफोर आंनि नायगिरिफोर साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालामै आदा मेहेरनिफ्राय नायदों होननानै नुफ्लांदोंबा हेलो गाइस गुड मर्निं नै इउटुबारा ब्लगारा सिखाराखै आंसो ब्लग बानायदों ओंखायनो इसोर र' टाइम होनाय नै टाइम होनाय इसोर सिखारबावा ओइ लेंहरगासिनो मेहेरमोना लेंहरगासिनो साखरि मोननो हानाय नङा नोङो साखरि मोननो हानाय नङा आंखौ लेट सिखारनायनि रायगासिनो दं नै साखरि मावनो हानाय नङा नोङो इमान लेट आं साखरि मावाना मास्टार मावनो हानाय नङा नोङो नोंसो मावगोन ना साखरि मास्टार मावबाबो जानाय नङा नोङो एकदम साननैयावनो होखारजागोन नोङो गोथाव सिखारनांगौ मास्टार मावबालाय 6टायाव सिखारना थांनांगोन नोङो 6टायाव सिखारां सिखारनोसै दां मोखां सुबाय सुवा जायो दोहैनो सिखारदों वाव 9ता जालायना सुवा दां 6टायावनो सुदों आं दासो सिखारना मादि मोनदो गोसोआ खुवा खुदों एकदमबारे नै गुसुथार मोसौ खाहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनैसो नुबाय आं इखौ मोसौ खानाय खाफेरायो आं बोनो हायालै आं माबा जागोनसो लानासो खारजागोन आं दे माबाग्रो ओइथिं आं ओइखौ खेवहैनो गेटखौ आं बोआलै र' बैथिंनो माबानोसै आरोना नै गेट आयौ नुस्राया जेबोखौनो हनै बेयावहाय मा जागोन देलाय मोसौआ बेस्रा कैसा लग रहा है बाबा सौवो नामाब्रा हनै इसोर जेट फुवा फुदो दिनै नालाय माया हनै मेरायबाय ओइ ब्रेंखो गाइखेर मोनसिगोन जोंहासो आयो मासे मोजां गुफुरथार गाइखेर साहा लोंनांगौ ना आयु नायनाय नुस्राया जेबोखौनो माखौ जागोन बिसोरो माखौ जागोन गांसोआनो माथो दै गोजासो निहोर गोजा ब्लग बानायगासिनो जोंना दा नुगोन मोसौ खादो नै सायाबा गोजौआवहाय दाउखा गाबगासिनो ओमफ्राय नुवा जेबोखौनो सानना मा जाखैलाय सानना मोनजाखै जानो माथो सानसोदां ना माथो सानानो इदिसो दिनै सानानो मोनबायदिसो नामा औ होथेजाजोबनानै 2 hours later दावदै बानायदों मेहेरनो पार्टनारा थांमारसिगोन ला ने साबियावथ' मुथि साबियालाय दोनखुमादों बिसोर दोनखुमादों बिदि दाखालामखा मिनिनाय नङा बबे आइयो मेहेरनो जाहोनो दोनदोंमोन आरो दाउ जेबो नङा दे आयो बेस्रा बरिया माथो ने आफस'स जाबायलां बे दाउखौ मोनजालाङिया मोनजायाखै जाबाय खर्थ' जादों दे साबियावथ' दे मालाबा ऑमलेट नहीं जय जल्दी करो मैडम जल्दी बनाओ मैडम जी पार्टनारा लागेज खागासिनो नै बेगाव बेग थांमारसिगोन होनब्ला पार्टनार थांसै पार्टनार थांबानायसोनो बेसारा आलुआनो नै सिनि जाखाबाय माबा ए आलु गायनो गारबोनाया जोङो देखायहर आलुआ जागोन ओमफ्राय माला लामानो पार्टनार हिन्जावखौ आसा गैयालै आंना गोलोमजोब्बाय न'सो मानसियाथ' खावै जाबावो ओमफ्राय दारिखौ मानि होनदोंलै मामि दालाथ' दारियानो माबा हनै मोनजोब्बाय जोंथ' खामायनायखादों नायनानै
फुनजादोंसै बिसोरो आदा सालबिसनिबो ओमफ्राय जेबो मेहेरबो फुनजादोंसै बेना होबाय गोसोम गोसोम फुनबाय आंखौ थगायना होजोबबाय साला जाबाय रेडि ओइ माथो माबाजों थांनो बावबाय माबा दावदै जानोसै हरना गावनायनि गावनायनि दा गावलांदो गावनायनि बाइक सानो जाबाय दा गुसु जालायलांबाय रेडि जाबायथ' नै रेडि आरो मा दंबावो जाबनो जाबाय आं गाबनायसै खावलांसिगोन नामा है गाबनाय गैयालै Don't be sad bro Hey mas ini Oi Oh biasa lagi Dari kemana guys? Dari ya Green color bosnya dari ya Aja jatuh nak karena lama udah dia damai mana yang mau coba rasuk nih sih Jangan pernah malah lama dulu kita. Hei, dia mana lu? Pokoknya nih gue, I'm still single man. Nggak dulu, mas mesti kamu naik dia kok. Ayo gamma, fancy dah tuh. Ya. Deh. Dari ngalang kemarin. Dari neng apa nama? मेहेर बेना साबस्क्राइबारफ्रा नोंजोंहाय ब्लग लानो सानदोंमोननो लाखाबाय बेनि सिङाव नुगोन बयबो लोगोफोर आंनि नायगिरिफोर साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालामहाय आदा मेहेरनिफ्राय नायदों होननानै नुफ्लांदोंबा मिथिबाय ओमफ्राय दाबायना हो ओमफ्राय बेना एबार चेनेला मा होगोन मिथिबाय आं दाख्लै खोनादों जानायनि भिडिअ बिराद होबाय थायो mukbang sampai kekनि भिडिअ नुगोन ब्लग्स नुगोन नुबाय थागोन मिथिबाय लोगोफोर साबस्क्राइब खालाम दाबाव 100k थाबैनो खालामनानै 50 थांखानोसै 27 थांखाबाय 28 जाबाय 28 जाबाय नुबाय आं मोनायाव नायबा 27 मोन थाबैनो 50k खालामगोरदो बिनि उनाव आरो दावखोबावदो thank you partner thank you wow yes close kan thule ayo konek मोजां थांदो दे yes sana meet you soon थांगोन जों होजों दिहफ्राव थांबा थांनोसै yes meet you soon दे जल्दी से मिलेंगे सेफ राइड थांसै दे बाय थांबाय मेहेरा थांबाय बाय नै मामियाव थांसै 2 hours later हेलौ जों दायो बोरायनि बिब' जागोन मोननियावहाय थांनो नागिरदों बिस्रा माने दिनैहाय न' गोदान अपेनिं खालामगोन आरो बिल्डिं ओंखायनो बेवहाय जोंखौ लेंहरदों दायो थांनानै ओंखारबाय जों नै थांसै stop मा थांनो नागिरदों खिन्थादो दे सोरनो थांनो नागिरदों खोन्थालाय मामाय पिनुवेल आब'मोननि दिनैहाय गोदान बिल्डिं अपेनिं खालामगोन लोगोफोर जों दा बेयाव थांनो नागिरदों दे गाखोदो दे सना गाखोदो दे थांसै जाबाय ने दा जोङो नै ओंखारबाय लोगोफोर कार सालायबाय दे कमप्लाया जानो लुबैबाय आं जानो लुबैबाय दे ग्रेट मा हारनो मा जायोलै आंनि फेभरेटलै आयो औ जुदि देखोसै नै आंनि फेभरेट फुल ब्लुम नायलाय जिखुनु आं बेखौ मोजां मोनो वाफार आनारस दे नों जानाय होदे आयो एसे मोजां मोनो आङो नों जाखोनो रोङै दे दौनो नामा
Thank you. Good. Wow. Masih kuat. Lambari. Ayo, terus juga. दै लोमजोबो नामा? दै लोमजोबो. आयौ बा बोरै बारो बिथिंहाय दै लोमबा? दै लोमबाय बारनो हाया. मानसि थाङो? गिदिर जाबा. मानसि थाङो ओमफ्राय? Rama ब्रिजजोंसो गिदिंनांगौ जायो. आयौ बोरैसो? terus गिलुलुसो माथो. Iya, sime. Ayo, gede. Saya kamu sime. Gede. Gede deh lu kan. Ayo, saya sekali lah. Oh, nih. Oh, nih malah ini खोंजोबलायखादों माथो ना? Luar makan. Oh, rabar. Mamai balik. Wah, ini kan nah. Oh, nuapinnya. Oh, nih. Wow, hit. Mamai. सफैबाय जों माथो सिरि बेनो मामानि न'आ नै बिल्डिंआ गोदाना गाखोहैजेननोसै ने बिल्डिं सिङाव बिल्डिंखौसो नायग्रोनोसैलै मामाजों बिल्डिंखौसो नायग्रोनोसै बिल्डिंखौ नायग्रोनोसै बिल्डिंखौ नायखोलाबाय बिल्डिं नायनि फैदो बिल्डिं नायनोसै फैदो बिल्डिंआव गाखोग्रोनि जों औ फैगासिनो दं फैदो देखायफैदोरा मा दं मा गैया सिङाव हाबग्रोनोसै नायग्रोनि जों औ वाव टें दं हाबबाय फार्स्टआवनो नै बेवहाय ब्रास फुग्रा आखाइ सुग्रा आयना सफा थफा दंजोबो माथो गोदान बिथिंलाय फोथार मोनसे हनै गावबागाव बाथरुम बे नोंना फिनुनिया बेमोन दा नों बेनोमोन दा जों खिफैगोन राबो होनदोरा नों इख' बेयाव फैयो किचेनाव नायनि नै किचेना आथिं वाव किचेन लुबैलायबाय दा लुबैलायबाय नै मामाय लुबैलायबाय बेबायदिखौ नांखागौ आरो नोंबो ने दै फैसै ने मामाय दै फैजोबगासिनो ने वाव Don't waste water, simply. नै बियो आलासि रुममोन दा मामाय आलासि रुम थौ Beri. Jauh ni sedikit. เมืองไทย Sini lagi dah tu, sana. Luna kena ada tu. Kini ni sih dah. Semuaเลย Semua Luna ni sih dah. Hello. balcony yang lain ni balcony Talau. Engkau mana nak kaya ni nama? kayak ini hasilnya balcony apa nama Bu. Kira apa? Benar. dia udah ngundang nunggu juga orang tak ada di sana Oh. Bandrai gurung bothorowहाय gurung सिङाव उन्दुनो हायाबा इयावनो होबाय बेयावहाय Oh dia, sakit dia. माबा बिफांनि बार
बेयावहाय बिबार दोनजोब हागोन ससे दाव बेनो लोगोफोर नै बिल्डिं गोदाना आब'ने नै लोगोफोर जानोसै ओंखाम नै बिखि मा होनदोंमोनलाय खाजाया मैसो फार्स्ट टाइम मैसो जाथाराखै ना फार्स्ट टाइम लाइफआव दे साखिनायसै औ जायो औ गोथाव ओइ नों माथो मैसो मोनजाफेराखैमोन मोनजाबाय दे जादो दे हाग्रामायाव बाजैनि दे जानोसै आब' जों लेट जाबायना जों फैनाय लेट जाबाय बेखायनो मोनजाले जों दे जालायदो सेंग्राफोर Udah. Tahu. Jalan sih Mama. दिनैनि सफैनो हानाय जोंनिनो आंगो बिदा दा बर' राइडार बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो लागोन बिथांखौ बरायनो थाखाय जोंनि ब्रादार नाथानियालखौ आर'नाइखौ सोनो खावलायदों आदैखौ ओइ बिखि आदैखौ आदैखौलै